दिनै जोङो अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय बाक्सा जिल्ला हिसाबै मिडियानि गेजेरजों जोंनि दुखु मोननायखौ फोरमायनो नागिरदों। खारना जाहैबाय मा, जोङो साननैसो आगोलावसो माने 6 सिडुल एरियायाव स्पेशल टेट खुंनायनि जोङो मोनसे नटिस ओंखारनाय नुदों। बेखौ लानानै जोंनि बिटिआर ओनसोलनि जिखिनि आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर 6,000निबो बांसिन केन्डिडेट जोंहा पास जानानै दङ। जोङो बयबो दुखु मोनदों। दा बे दुखु मोननायखौनो जोङो बिटिआर सरकारनि खाथियाव माने फोरमायनो नागिरदों। दा बे बेलायाव आङो मिडियानि गेजेरजों बिटिआर सरकारखौ आं बेखौनो खावलायनो सानदों। दा बिटिआर सरकारनि जि CEM बिथां प्रमद बर' बिथाङा मोनसे समाव बुंबोबाय थादोंमोन जे सिटेटआ केस होना दोननायनि थाखायनो जोङो बिटिआर ओनसोलनि जिखिनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर बिथांमोनखौ जोङो थिसनथाइ होनायनि खामानिखौ जोङो मावनो हायाखै। सिटेटआ जेब्ला माने क्लियार जागोन, सिटेटनि केस होनाया जेब्ला माने क्लियार जागोन, अब्लानो जोङो बिथांमोनखौ थिसनथाइ होगोन होननानै बिथाङा मोनसे समाव बुंबोबाय थादोंमोन। नाथाय दिनै जोङो बुंनायनि उल्थासो जाबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै LP आरो UPआव आसाम टेट पास जानानै थानाय बिटिआर ओनसोलनिफ्राय 6,000नि बांसिन दङ। बे 6,000 केन्डिडेटखौ बिथांमोना थिसनथाइ होनो नागारै बिथांमोना मोनसे स्पेशल टेट खुंनायनि जे एडभार्टाइज होदों। दा बेयाव स्पेशल टेटआ एप्रिल दाननि 30 खालाराव जानो थांगासिनो दङ। नाथाय जोंनि लुबैनाया बेयो स्पेशल टेटखौ खुंथों, जा बेयाव जेबो बाजा नांगौ गैया। नाथाय जोंनि साननाया बेनो, स्पेशल टेट खुंनायनि आगोलावनो जाहाथे बे टेट क्वालिफाइड जानाय केन्डिडेटफोरखौ बिथांमोना रिक्रुइटमेन्ट होग्रोयो, जों बेखौसो माने लुबैदों। आरो बिथांमोननि जिखिनि बुंबोबाय थानाय बेखौ जोङो समजों लोगोसे सोलायबोबाय थानाय नुदों। बिटिआरनि CM बिथां प्रमद बर', लोगोसेयावनो बिटिआरनि गुबुन गुबुन बिफाननि EM बिथांमोना गोबां समाव बुंबोबाय थादोंमोन 3rd ग्रेड 4th ग्रेडनि माने थिसनथाइनि थाखाय एडभार्टाइज होनायनि खोथा। नभेम्बर डिसेम्बर दानाव बिथांमोना होनायनि खोथा बुंदोंमोन। दाखालि बावैसो जेब्ला दमासि जानुवारिनि 15 बे समाव बिटिआरनि CM बिथां प्रमद बर'आ गावनि खुगा दमासिनि साननै उनाव जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि बा टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि माने रिक्रुइटमेन्टनि थाखाय एडभार्टाइज होनायनि खोथा। नाथाय बेबो समा बारलांबाय, बुङो मोनसे मावो मोनसे। दा बेबायदियाव जोङो बिटिआर सरकारनि सायाव जिथु जोंनि फोथायनाय, बे फोथायनाया जोंहा खम जालांगासिनो दङ। बिथांमोना जे होननाय रोखोमै मावगोन, बेनि सायाव जों फोथायनोनो हाया जागासिनो दं। दाखालिबो जों नुबाय जेब्ला आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा क'क्राझाराव फैदोंमोन, बे समाव बिथाङा माने गावनि खुगाजोंनो रोखायै बुंलांदों 2nd ग्रेड 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि जिथु रिक्रुइटमेन्ट होनाय, बेयो माने बिटिआर सरकारनि आखायावनो दं होननानै बुंदों। दा बे लेखायैब्ला बिथाङा जेब्ला माने फरायसा आफादनि आफादगिरि हिसाबै दंमोन, बिथाङाथ' माने सोलोंथाइनि सायावनो बांसिन खामानिखौ मावबाय थानाय जादोंमोन, बा मोजां सोलोंथाइ होनाय बा गुन गोनां सोलोंथाइ होनायनि खोथाखौनो बिथाङा बुंबोबाय थानाय जादोंमोन। दिनै बिथाङा गावनो माने बिटिआरनि CM जाबाय। दा बे हिसाबै बिथाङा जिखिनि आगोलाव बुंबोदोंमोन, बे बुंबोनाय बायदि जोङो खामानिफोरखौ मावबाय थानाय जोङो नुनो मोनाखै, बा खामानिखौ जाफुंसार होनो हानाय जोङो नुवाखै। दा माखासे समाव जोंनि बर'नि माहारियारि आफादफोराबो बा सरकारनि माखासे दैदेनगिरिफोरा बुङो जे माखासे सरकारि फरायसालिफोराव फरायसाफोर गैयिनि थाखाय माने फरायसालिफ्रा थैलांदों, आरो फरायसाफोर गैयिनि थाखाय बे फरायसालिफोराव माने फोरोंगिरि थिसननो जोङो हायाखै। नाथाय जोङो नैबेखौसो बुंनो सानगोन, बा आङो मिडियानि गेजेरजों नैबेखौसो माने सरकारनिसिम माने सोंथि खालामनो सानदों जे जोङो दिनै जेसेबां नुबोदों, गारजेनफोरा गाव गावनि गथ' गथायफोरखौ फोरोंगिरिखौ नायनानैसो बेहाय एडमिसनखौ होयो। बबेयावबा फरायसालियाव जुदि सासेल' फोरोंगिरि थायोब्ला बेयाव फोरोंगिरियानो सासेल' होननानै बे फरायसालियाव थारमाने गाव गावनि गथ' गथायखौ रावबो सोलोंथाइ लानो हरा। मानोना साफ्रोमबो दिथागिरियानो गावनि गथ'खौ जाम्बा जानायखौ रावबो लुबैया। दा बेखायनो खमसे खम
आंनि मोनसे खावलायनाय बा अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय मोनसे खावलायनाय जेसेबां सरकारि स्कुलफोर दङ जों बेहाय जुदि मोजाङै सोलोंथाइ होनांगौब्ला बा गुन गोनां सोलोंथाइ जुदि होनांगौब्ला खमसे खम बेयाव साथामनिफ्राय साब्रै फोरोंगिरि जोङो थिसनथाइ होग्रोनांगोन फरायसाफोर थाला गिदा था नाथाय जों बे मास्टारखौ जेब्ला जोङो सोग्रोनानै होनो हागोन अब्लासो गार्जेनफोरा नोजोर खालामहरगोन बे फरायसालियाव मास्टार दङ साथाम साब्रै मास्टार दङ जों गाव गावनि गथ'फोरखौ बे फरायसालियाव होनानैनो जोङो जोंनि गथ'नि थाखाय मोजां सोलोंथाइ जोङो मोननो हागोन बेबायदि साननानै बेहाय गथ'फोरखौ गावबा गावनि गथ'फोरखौ बेहाय एडमिसन होगोन क्लासखौ एलपिआव हमनानै ला मोनबा क्लास थायो 1 निफ्राय क्लास 5 सिम मोनबा क्लासखौ जुदि सासे मास्टारा सानसेयाव जुदि मोनसे क्लासखौ पिरियड 4 खालामनांगौब्लाबो 20टा पिरियड सासे मास्टाराथ' 20 पिरियड माने सानसेयाव माने क्लास लानो हाया जे बियो मोनबा क्लासनि थाखाय मोनसे जुदि क्लास लायोब्लाबो माने मोनबाल' पिरियड सासे मास्टारा माने क्लास खालामनो हागोन अब्ला गथ'फोरखौ जोङो माबायदि माने थासारियाव लाखिनांगोन बेखौ ओरैनो माने फरायसालियाव फैनायनि नामाव फैनाय थांनायनि नामाव थांनाय बेबायदिल'सो माने जोङो जोंनि माबाया सोलोंथाइया सोलिबाय थागोन अब्ला जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ नागिरनानै जोङो मा लाब जानो दा बेखायनो आङो बिटिआर सरकारनिसिम गुरै खावलायनाय जाहाथे जेसेबां सरकारि फरायसालिफोर दङ बेखौ जाहाथे नोंथांमोना गंसेबो सरकारि फरायसालिखौ थैनायाव जाहाथे नोंथांमोना हेफाजाब खालामा जायनि थाखाय नोंथांमोना जेसेबां सरकारि स्कुलफोर दङ बेखौ लाखिनायनि सार्थआव साथामनिफ्राय साब्रै माने फरायसाफोर गैयाब्लाबो नोंथांमोना बेहाय फोरोंगिरि थिसननानै होनांगौ जाहाथे बे फोरोंगिरिफोरखौ नुनानै बा फोरोंगिरिफोरनि माबाखौ नुनानै दिथागिरि बिथांमोना गाव गावनि फरायसाफोरखौ बे फरायसालिफोराव हगार हरो आरो लोगोसेनो नैबे मोनसे खोथाखौबो आं बुंखानो सानदों जोंहा आसाम सरकाराबो जोङो बिटिआर ओनसोलनि रायजो राजाफोरखौ बा बिटिआर ओनसोलनि जिखिनि माने टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौ माने डिप्राइभ खालामनानै दोनबाय थानायखौ जोङो नुदों 2022 मायथाइयाव आसाम सरकारा माने 9000 प्लास बिथांमोना पस्ट दिहुननानै होदोंमोन एडभार्टाइज होदोंमोन दा बेहाय अल आसामावनो 114ल' बर' मिडियामनि थाखाय बिथांमोना माने पस्ट दिहुननानै होदोंमोन आरो दाखालि एसे आगोलावसो दा एप्लाइ सोलिगासिनो दङ 2023 मायथाइयाव माने 5000 प्लास बिथांमोना माने भेकेन्सि दिहुननानै होदों दा बेहायबो बर' मिडियामा अनलि 40ल' पस्ट दङ दा बेनिफ्राय जोङो माने साननानै लानो हायो जे आसाम सरकाराबो माने जोंनि बर' मिडियामनि थाखाय बिथांमोना जोंखौ मोजां नोजोरजों नायाखै बेखायनो बिटिआर सरकारनिसिम जोङो बे गासैबो बिथिंखौ नोजोर बोनानै सिगाङावनो टेट पास जानानै थानाय टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरखौ नैबे स्पेसियेल टेटआ जानायनि आगोलावनो रिक्रुइटमेन्टनि थाखाय एडभार्टाइज दिहुननानै होग्रोनो थाखाय जोंनि अल बिटिआर टेट क्वालिफाइड एसोसिएशननिफ्राय जोङो गुरै खावलायबाय बाक्सा जिल्लानि जानानै आरो लोगोसेयावनो आङो बिटिआर सरकारनिसिम मोनसे खावलायनो सानदों जे नोंथांमोना जुदि नैबे स्पेसियेल टेटनि आगोलावनो दङ बेखिनिनि थाखाय थिसनथाइनि जुदि नोंथांमोना बेबस्था खालामनानै होआब्ला जोंबो माने नोंथांमोना जोंखौ जेरैबायदि नासयनाय जागोन बेबायदिनो हयथ' जोंबो नैबे दानि सोलिफु सरकारखौ जोंबो फैबाय थानाय इलेक्सनाव नोंथांमोनखौ जोंजों लोगोसे जोंनि परियालनि गासै सोद्रोमाफोरजों गासैबो जयैनो नोंथांमोनखौ नासयनो गोनां बायध्य जागोन दा बेखौ जोङो फैबाय थानाय समावसो नुसिगोन नोंथांमोना स्पेसियेल टेट जानायनि आगोलावनो जोंनि थाखाय रिक्रुइटमेन्टनि थाखाय एडभार्टाइज जुदि दिहुननानै होआब्ला जों साननानै लागोन थारैनो नोंथांमोना जोंखौ नासयदों आरो नोंथांमोना नासयनायनि फिननायखौ जों खिन्थु फैबाय थानाय इलेक्सननि समाव जोङो बिटिआर ओनसोलनि 6000 टेट क्वालिफाइड केन्डिडेटजों लोगोसे जोंनि गासै फेमिलिनि मेम्बार जों जयैनो खिन्थु नोंथांमोनखौ जोङो बे समाव हेफाजाब खालामनो हानाय नङा आरो बेनि थाखाय नोंथांमोना जोंखौ जेबो दायनिगिरि साननो मोननाय नङा दा बेखिनिखौनो आङो नैबे मिडियानि गेजेरजों बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनिसिम गुरै खावलायनाय थाबाय गोजोन्थों।